दापात खाले कैंसार হয় दिनै बुहुमनां थांखु बेरेखा सान वर्ल्ड नो टबेको सानजों लोब्बा लाखिनानै खासियाबारि गोजौ फरायसालियाव फालिदों थांखु सोबनायनि बेरेखा सान। गसाइगाव 31/5/2022 दिनै वर्ल्ड नो टबेको डे गासै बुहुमावनो दिनैनि सानखौ थांखु सोबनायनि बेरेखा सान महरै फालिनाय जायो आरो सुबुं माहारिया जाहाथे थांखु जानायनिफ्राय गोजानाव थायो आरो गावखौ गोग्गो आरो थाजिम लाखिनो हायो बेनि सायाव मोनसे सांग्रांथि सान। दिनैनि वर्ल्ड नो टबेको सानजों लोब्बा लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि गोजौ फरायसालिया दिनै गासै फरायसाफोरखौ लानानै ओनसोलाव थांखु जानायनि हेंथा सांग्रांथि होदों। खासियाबारि गोजौ फरायसालिनिफ्राय खासियाबारि हाथाइसालि गेजेर गेजेर थाबायनानै फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरा थांखु जाब्ला केन्सार बेराम जायो, थांखु जानायखौ बन्द खालाम, थांखु जानाया देहानि थाखाय गिख्रंथाव बायदि बायदि सांग्रांथि बाथ्राजों गासै ओनसोलखौ दिनै वर्ल्ड नो टबेको साननि गोथौ सांग्रांथि होदों खासियाबारि गोजौ फरायसालिया। फैबाय थानाय समाव जाहाथे देरबोनाय फरायसाफोरा बेफोरबादि फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थायो आरो गोग्गो सोलोंथाइ लानानै गाव गावखौ गोजौ सोलोंथाइजों दाफुंनानै लानो हाथों होननानै हामलायथि बावदों फरायसालिनि गोरायुं सुसिल हाज'वारि बिथाङा। दिनै बुहुमनां निसा जातीय सेवन खालामनाय बिरोधि दिवस होनना बुंदों। वर्ल्ड नो टबेको डे बे दिवसखौ लोब्बा लाखिनानै जोंबो जोंनि फरायसुलिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिरि थांखु सिगारेट सोबोब्ला थांखु जायोब्ला माबायदि देहायाव खहा जायो बिनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो। बिनिखायनो जोङो जोंनि फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे रेलि खालामदों, बाजारसिम एसे गिदिंदों आरो बेबायदिनो स्ल'गान होदों जे थांखु सोबनो नाङा, थांखु जानो नाङा, बिरि सिगारेट सोबनो नाङा होननानै जाहाथे रायजो राजाफ्रा मिथियो। दा जों आजिखालि नुनो मोन्दों जे जोंनि ओनसोलावबो ड्राग्स बिरि सिगारेट जानानै निसा जातीय जिनिसफोर जानानै किसु गथ'फ्रा नस्थ' जागासिनो दं। जाहाथे जोंनि फरायसुलिफ्रा आरो बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा जेन' बेबायदि नस्थ' जाया बेनि थाखाय जेन' सांग्रांथि जायो आरो बुजिनो मोनो बेनि थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो नोंथांमोनखौबो बे समाव आङो हामबाय होननाय जासिदों, धन्यबाद होदों फैनानै जोंजों सहयोगिता होबोनायनि थाखाय। सार गुबुन गुबुन ओनसोलाव नुनो मोन्दों जे जोंनि आसाम सोरखारा गोबां होबथानो नाजासेयावबो माने गान्जा ड्राग्स बायदि बायदि बाहायनानै हमजाबाय थानायखौ नुनो मोन्दों। दा बिनि सायाव नोंथाङा सासे फोरोंगिरि जानानै मा बुंगोन? दा बेफोरखौथ' जेसेबांखि होबथानो नाजा माने गासैखौबो जे बन्द' खालामजोबनो हागोन बे नङा। नाथायबा जिखिनि बेबस्था लादों आसाम सोरखारा गोबां माने अनेकखिनि साक्सेस जादों होनना आं सान्दों आरो आंनि माबाफ्राव। मानोना आगोलाव अपेनलि बेफोरखौ फानबायमोन, जाबायमोन, लोंबायमोन, दा खिन्थु थाखुमा थुखुमासो खालामनाय नुनो मोनसै। बिनिखायनो आं सानो जे दानि सरकारा अनेकथा साक्सेसफुल जाबाय होननानै बुंनो हायो आरो एसेबाव जुदि सेस्था खालामोब्ला हयथ' एकदम बेखौ निर्मुल खालामनो हागोन, फोजोबस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। फैबाय थानाय फरायसा गथ'फोरनि थाखाय नोंथाङा मा हामलायथि बावहरगोन? दा फैबाय थानाय गोदान प्रजन्म, गोदान मुगानि जोहोलावजोनिसिमबो आं बेखौनो खावलायनो नाजादों जे गाज्रि हुदा, गाज्रि सर', गाज्रि जानाय लोंनायफोरखौ गोसो होआलाफानो माब्रैब्ला मोजाङै देरलांगोन, रोंलांगोन, रालांगोन, समाजनि सासे आबुं सुबुं जानो हागोन, देशनि सासे सुनागरिक जानो हागोन, बेफोरखौ बिल्ड आप खालामनो नाजानाया दानि मुगानि जोहोलावजोफ्रा गोनांथार। आं सानो बे गासै गाज्रि मुवाफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय जोबनानै थांगोन, गाज्रि सर'फ्रा जोंनिफ्राय गोजान जानानै थांगोन आरो जोंनि हादोरनि जेसेबां जोहोलावजोफोर दं, फैगोन प्रजन्मफोर दं, बयबो बिदिनो साक्सेसफुल सुबुं जागोन, आबुं सुबुं जागोन, देशनि सुनागरिकफोर जागोन।